Habu. Mamu nam kebra. Nay dolian deh lagi bayang. Hey everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो खेबसेबाव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। ओमफ्राय दा जोङो संजनाजों आंजों मेथाइ जाहैनो नागिरदों। मा नामलै रेस्टुरेन्टआ? आं मिथिया, आं थांफेराखै, आं दिनैसो थांगोन। औ, रेस्टुरेन्ट गोदानसो। दाखालि मैया खुलिनायसो, आंबो मोजाङै मिथिया। दा थांनानै नायनोसै जाग्राफ्रा माबायदि, ओमफ्राय नोंथांमोना आङो रिभिउ होगोन माबायदि जाग्राफ्रा। ओमफ्राय लोगोफ्रा थांखांखाबाय माखासे, आं दा सासे लोगोनाव सोंहरदों आरो माबायदि जाग्राफ्रा होननानै, बेनो मोजां होनदों आरो। दा जोंबो जानाय नायनोसै, बयहाबो गावनि गावनि टेस्ट थायो नालाय, जोंबो जानो थांनो नागिरदों बाहायनो। ओमफ्राय दिनै सेटारडे, दखान थाग्रा थाया खुनु गेरेन्टि गैया, दखान गैयाबा बायसान्स ओरैनो स्ट्रिट फुडआव जानानै फैनोसै आरोना। दा जोङो जाहैग्रोसै, बेखौ नोंथांमोननो आं शेयार खालामसै। स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ना। भिडिअखौ स्टार्ट खालामसै। सोरनि भिडिअ? दा जोङो थांग्रोसै, ओमफ्राय जाहैग्रोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। ओमफ्राय थाब फैफिननांगौ साथाबाथाय थ'थ'मोन। नोंखालाङा साथाम उनावहाय फुरा बन्द'खा। जों खेबनै जाबाय थाबायना फैनाया बिदि टाउन थांनायाव। माने जोंना मोनायावसो ओंखारखायोमोन नालाय जोङो 6:30 बिदियावहाय, ओमफ्राय जायै लोङै बिदिनो 7:30 एसे 8 जाहां जायोमोन। ओमफ्राय दाथ' नै दाख्लै साननै जाबाय जों थाबायबोनाया लंनो। जेबो थ'थ' मोनखाया, ओमफ्राय थांनो नागिरा, दामखौ बुरजा लानो नागिरोना, फिदिंसो फैनो नागिरो, बाजारजोंसो लाबोयो। दा जों थांगासै थाब-थाबनो, ओमफ्राय थाब फैनोसै। फट' मोनबाय। खबेया बेसे फट'नि गाना? फट' मोनबाय, थांसै ना? बाय। वाव। दखाना बन्द' जागोन ना खुला जागोनथाय मिथिया, सोलिगोन ना? औ, खुलिनांगौ सिगांगौमोन। दा जों मोनबाय बै गोजौआवनो एकदम टपआवहाय। दा गाखोग्रोसै। बिराद सियादे बियो। थ' गाखोदो। मा मोनामखोब्रा खिफि। वेलकाम जोंखौ होनदों। नै दा जोङो सफैबाय जायगायावहाय, ओमफ्राय नोंथांमोननो आं जायगाखौबो देखायगोन आरो माबायदि बे जायगाया। सिङाव जिरायसै, सिङाव लाइट दं। जायगायाथ' मोजांलै, बिरादनो गाज्रि नङा। फट'फोर खेबनो मानो बिराद मोजां जागोन आरो मोजांथार। ड्रेस मोजां गानलाङाखै जोङो, नङाबा फट' खेबगौमोन। मानसिबो गैखायामोन, जा मोजांमोन फट' लानो। ओरैनो गुसुमोना, देलायनोबो गोसो गैया, ओंखायनो जाब गाननानैसो थांदों जोंबो, नङाबा फट' लाथारगौमोन आङो। ओमफ्राय जायगायालाय मोजां आरो बारा गिदिरबो नंद्राया, बारा फिसाबो नंद्राया, मिडियामै बिराद मोजां डेक'रेसन खालामदों बिसोर सिङावहाय। ओमफ्राय बे सिंनि जाबाय नैबे एकदम माने कटेज आरो बिदि थोन-थोनबो नंला आरो एकदम माबा फ्रि, एकदम मोजां आरो लाइटिं बिराद मोजां होजोबदों बिसोरो। बाहेरायावबो सिङावबो बिदिनो गोजा आरो सेम जा मोजां बसायदों, लाइट आरि बिराद मोजां जादों। ओमफ्राय जायगायाथ' बाहायनो जोंनि ब्रह्म इन्टारप्राइज गैया होमबा, मबाइल दखान ब्रह्म इन्टारप्राइजआ, बिनि अप'जिट आरो ना, गोजौआवहाय एकदम टप।
भइस डाबिंसो होनांबाय ओमफ्राय बे रेस्टुरेन्टनि नामानो जाहैबाय क्रेविंस आं दासो मिन्थिदों फैनायबो जाफेरा नालाय मिन्थियाबो मालायफोरखौल' नुयो इन्सटाग्रामाव भिडिअ होनाय मानाय बेहाय जानो लुबैनानै दिनै फैथारबाय जोङो लोगोजों आंजों ओमफ्राय दा अर्डार खालामबाय जोङो ओमफ्राय माब्ला फैगोन मिन्थिला नेथ'नोसै दसे बिदिनो फटक आरि भिडिअसफोर लालाबायनोसै दसे सम थाब थाब फैबा हामगौ जानो लुबैबाय गगा मोनदोंलै आङो ओरैबायदि गगा मोनदों दाख्लिनिफ्राय हाबा थाबा जानाय जाबायना अयथासारनो गगा मोननानै थाबाय आरो आखायाबो मेहेनदि जोब नै थैखागोनसो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोबजासिम जाग्राया खिन्थु गोथावमोनलै चावमिनाबो पतला पतला फिसा फिसा बिराद गोथावमोन आरोना बेखौ रेटिंस होयोबा आङो 10आवहाय 8.5 होगोन आरोना गासिबो गोथावजोब आरो एकदम गोथाव आरो जाबाथाय जानो लुगैयो गोथाव आरो आंनि थाखायथ' गोथावमोन आरो मिडियाम गाज्रि नंद्राया जिपे खालामगोन नामा? औ जिपे खालामबाय नामा? खालामथ'वाखै ना? नैबे खालामसै नामा? बैयाव खालामसै एसे लाहरनानै माबाखौ गोथावमोन आदा जाग्राया गोथावमोन औ गोथावमोन आदा मास मोनथामनि एसे जाबाय मास मोनथाम बारबायना बारा गोबाव जायासै गोथावमोन दङ आरो शनिबारखाय खालि खालि ना शनिबारखाय खालि खालि होनदां दिनै दखान थाबावदोंसो मोनसेबो थथ' थाखाया नै 7था बारबाय दा बेसिबां जाखो हलाय टाइमा नायनो 7:30 ना 7:12 7:13 जाबाय दा नै मोनसे 7था बारबानो थाखाया नै नै दा जोङो सिजायदोंमोन ना दा जों मा खालामफैदों साहा लोंनो फैदों औ साहा लोंनो क'क्राझारनि सबसे फेमास दखानाव हनुमान दखानाव साहा दुइटा ना सिंग्रा আছে मुलासो बालाय बारबा थुं थुं थुंनो दा जोङो हनुमान दखानाव फैदों जोंनि फेमास दखान दखान सिनायखायालै लाइटजों लाइटआसो मोनानजोबो आं मिथियालै हिन्दीनि होन हरु हरु मा होनदों मा होनोनो नै दा जों बिदिब्ला सफैबाय न'आवहाय ओमफ्राय आं ओंखारबाथाय सब समाय सानखायो जेब्ला ओंखारगोन माला न'आव फैफिननानै माला कम्बल सिङाव थ्रोब हाबनो मोनगोनल' सानखायो आङो गुसुआव अयथासार गुसुना दामानि एकदम गस्ला गानबाबो आगाद मोना ओमफ्राय अर सायबाबो अर सायनानै सिखारनो बायो अर सायदावबाथाय गाज्रिसो एक्सुवेलि अरनिफ्राय सिखारनो बायो अरा गुदुं जानोसै नालाय आराम थानो मोजां जाबाय थानोसै सिखारनो बायो ओमफ्राय दा कम्बल सिङाव नै हाबनानै दङ गुसुआ ओंखारनो बायो दैखौनो दांनो बायो ओमफ्राय ओंखाम जों जानो लुगैना फास्ट फुड बिनि थाखायसो बायद'थासो ओंखारदों आङो दिनैनो लास्ट आरो ना गाबोननिफ्राय ओंखारथ'लालाय बिदि साननानै थाखायो आं ओमफ्राय ओंखारनाय जायो आरो थेवब्लाबो थानोसै थाबाय थाबासोथ' थानो लुगैगोन ना न'आवहाय ओमफ्राय ओंखारबाय थाबाथाय ओंखारबाय थानो लुगैयो स' ओमफ्राय जोंनि भिडिअआ बेस्ल'सैमोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट स' नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसै दा बिदिब्ला